खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो बर' नायगिरि गासिबो रायजो जा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन आरोबाव सासे बर' फरायसुलिनि जिउ खहा मुङा सानिया नार्जारी आरो बिथांखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि लोखोनाबारि गामिनि होननानै सिनायथिनो हादों। सानिया नार्जारीआ क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि डिग्री 4थि सेमिस्टाराव फरायबाय थादोंमोन नाथाय मैया सानजौफुनि समाव हरखाबै क'क्राझार बागानसालियाव गावनि रुम भारा थानाय न'निफ्राय फांखायाव दुलिं लागायनानै थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। सानिया नार्जारीआ थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै नाथाय मिथिनो हानाय जायाखैब्लाबो पुलिसआ बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय आरो सानिया नार्जारीनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थाङो। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनो अफार फोसावदों हाग्रा बिफाननि मन्थ्रि एम रनजित बसुमतारिया। बिथाङा फोसावदों दि हाग्रामा महिलारिया इउपिपिएल दोलोआव जइन जायोब्ला मावफुं सोद्रोमानि बिबानखौ होगोन आरो बिथांनो पिडब्लिउडि इरिगेसन बिफानखौ सामलायनो थाखाय बिबानबो होगोन। जानानै थांनाय इउपिपिएल दोलोनि मोनसे जइनिं हाबाफारिनि गेजेरजों बे खोथाखौ फोसावदों एम रनजित बसुमतारि बिथाङा। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिनि सा 10 एमसिएलएफोरनोबो इउपिपिएल दोलोआव हाबफैयोब्ला बिसायख'थि गेलेनो थाखाय टिकेट होगोन मानोना फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि सा 10 एमसिएलएफोरा जेनखानाय बेखायनो बिथांमोनखौ इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला बिसायख'थि गेलेनो खाबु होगोन होननानै फोरमायथिदों बिथां एम रनजित बसुमतारिया। चिरां जिल्लानि काजोलगाव थानानि बेन्दोंआव थानाय सापागुरि रलिं मिलनि 56 बोसोर बैसोनि जयन्त ब्रह्मआ सिलिगुरि ओनसोलाव आन्दायनानै दङ। न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बैथि दाननि थांनाय 17 फेब्रुवारियाव महाकुमाव लोगोफोरजों थांदोंमोन जयन्त ब्रह्मआ। नाथाय लोगोफोरजों महाकुमाव आन्दायलायनानै बिथाङा हारसिं जायो। बेनि उनाव जयन्त ब्रह्मआ हारसिङै ट्रेन गाखोनानै फैयो आरो 20 फेब्रुवारि खालि किसानगन्ज होननाय जायगायाव ट्रेननिफ्राय ओंखारो। बेनि उनाव किसानगन्जनिफ्राय फैना सिलिगुरि ओनसोलाव आन्दायनानै दासिमबो जयन्त बसुमतारिया न'सिम सफैफिनाखै। जायनि जाहोनाव न'खरनि सुबुंफोरा हालाय-हाफाय जानानै जानबुं नम्बर 9957278017 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै मानकासाराव एजाहार लाइमोन कंग्रेसआ एजाहार दाखिल खालामदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै। मख'नो गोनांदि धुबुरीनि एमपि रकिबुल हुसैनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै रायजो नाङै कंग्रेसनि गेजेराव फिनजाथाय होनाया सोलिगासिनो दङ। मिथिनो हानाय बादिब्ला नगावआव रकिबुल हुसैनखौ गाग्लोबनाय जाथायनि हेंथायै थांनाय बृहस्पतिबार खालि मानकासार जिल्ला कंग्रेसआ मानकासाराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनायनि उनाव गिबि मन्थ्रिनि हेंथायै मानकासार जिल्ला लाइमोन कंग्रेसआ एजाहार दाखिल खालामो। बेजों लोगोसेनो नखर मन्थ्रिनि बिबानाव थानाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ आरो रायजो-राजाफोरखौ रैखाथि होनायाव फेलें जादों। बेखायनो गिबि मन्थ्रिया मासि एंगारनो नांगौ होननानै मानकासार जिल्ला लाइमोन कंग्रेसआ दाबि खालामदों आरो गिबि मन्थ्रिया मासि एंगारोब्ला लाइमोन कंग्रेसनि बानजायनायाव रायजोनि गासिबो जिल्ला आरो ब्लक ओनसोलाव आन्दोलन खालामगोन होननानै हुमखि होयो। रिपर्टनि बादिब्ला मानकासार जिल्ला कंग्रेसआ कारबान्दा पुलिस थानायाव गिबि मन्थ्रिनि हेंथायै एजाहार दाखिल खालामदों। अल बड' भलन्टियार फर्सनि मिरुनि आफादगिरि दलिन ब्रह्म बिथाङा थांनाय शुक्रबारनि हरनि 2 रिंगासो समाव प्रेसार स्ट्रक जानानै जिउ खोमानो गोनां जायो। मख'नो गोनांदि मोनसे समनि बोखावजायै 1982-1983 मायथाइयाव गवालपारा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बिबान रुजुनानै हाबा मावबोनाय दलिन ब्रह्म बिथांनि अबथिरा जिउ खोमानायाव गोबां खहा जाबाय होननानै दुखु फोरमायदों ओनसोलनि सानसुमै बिथांमोना। बिथां दलिन ब्रह्मनि रुंसारि जानाय बा बिदाय होनायाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारि आरो रामफलबिल दख'रा एबसुआबो नुजाथिफैनानै बिथांनि गोथै सह'आव बिबार बावफैदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।